जुथाइ जिनजाबका 14 मार्च अदे दुआ आं लांथिं एरिया दंफायदो हामसिनिं खानाखा इबो जागागोन बारेहा थाइगुन्दिनि बारेहा नोंसोरबो थामनायला नुरा थारमायनायदो अदे आं जां बसि दं आदा निन बुमला नादि आनि बुमं रुटिन्द्र थावसेन इबो जाबका बावजिन बुमला निकासि अच्छा निकासि थावसेन अदे इबो जागान बुमला ना सिरे जागान बुमला वारिगिदिं ना लांथिं थिनालि वारिगिदिं अच्छा इबो मेन रोड निफ्रां बिले जाइन्दो नि मेन रोड निफ्रां 400 मिटार जानां अच्छा 400 मिटार ना अच्छा अदे इबो थाइगुन्दी गायमाने नि मेदे बावबा मायबा माने आं फार्स्ट यूट्यूब नायबायखा मजाखा उदाना फाथरगला गायबा गाया थिबाखे बुके नुखा उना गायनि खला बे जानां बले बहि गायखला मलायबो आं गायखला मला हिरबो स्लिं मजा गायमा इंटरेस्ट आरोबो गायखला हामनो नांसि उले बहना गां सालायबा फार्स्ट अच्छा इबो निंखे गायबा हा निं जारनि अन फैसा जों गायलाबा ना गभर्नमेन्ट फां निंले फान जानि अन फैसा उना नाइटिंगेल लुबां लोनबो लाखाखो अच्छा लोन नाइटिंगेल मा लोन लाखि गभर्नमेन्ट फान्डिं मोनसे फेसिलिटी माया खो दुसिते तो एप्लाई लाखलायला माया खो मिसिबो माइलानसि माइला बोल थामाया दला आं गायबा लायबो फ्राय माइथिगिन जाखा 2023 नि मार्च बदायनि 4 तारिख और 5 तारिख सांगिनजां एबो गायथरबा 9 बिगा हाके अच्छा 9 बिगा जादु ना 9 बिगा जादु बुफांजां बिले जादु बुफांजां 1200 गास गायबा 1200 गास दहा 11 गास लाय दं नायदुखो 10 फुट डिस्टेंस लाय गायबा 10 फुट डिस्टेंस 10 फुट डिस्टेंस गायबा थेबो 10 फुट गायबा हा एबो किसा माने बिबमले जाजोदुखो आं एखे ना अच्छा फ्राय 12 फुट 15 फुट गायखला हामनो नांगौलै बावबिदु एखे ना अच्छा तो अदे इबोके निं गायबा माइथिगिन जाखाना माइथिगिन माने बुफांनि माइथिगिनि फुरा जायाखो तो बथाय मायबा माइथिगिन जाखा माने दागला गायखा अदे नेक्स्ट इयार फार्स्ट गायबा माइथिनि बथाय मायखा फार्स्ट गायखालिनि माइथिसन 23 मे बदाय हा गायखा सेप्टेम्बर बारखा ओ सब जानुवारि बेरन हा आं बथाय मायखा अच्छा माने अदे इबु बथायके निं मरा फाइन्दो एबो बथायके बाजे बाहायलादु दुआदे एरान फ्राय क्रिप लाफैदो एरान फायदा लाफैदो दुआदे आं बाजे हाया दो दे बाजे हाया बाजे हाय माने एरा फाय माने लाफैलादु दो जार खावला खाला केजिया 20 टाका लायबा उदाना यावैरि खावखाला आं खावयके लांदु सला केजिया 30 टाका लायखलायबा केजिया 30 टाका ना अच्छा मथामथि निं इबो गायबाके गायहिदांनि फाइनजिबाबो माइथिगिन जाखा ना माइथिगिन जाखा अदे बुफांजां बिले गायबासबो जाखा बुफांजां 1200 बुफांजां 1200 गायबा अदे 11 गास हादे 9 बिगा हा फंजां बिले बुफांजां 1200 गास गायफुदो अदे हे इबुनि मेडिकेल दा सॉइल ला नाजि नांदो माने सॉइल ला फार्स्ट ला हाखर खुइदिंबा हाखर 1 फुट क्लाय खुदाना और हा मुसकिके बो हाकिया गिब्रिं को बस गिब्रिं हि 4-5 केजि हाकिया गिब्रिं ना फिन बो हाखरा बुके बोराय फिनबा बोराय फिनना बुनि बसाव गायबा अच्छा अदे उना दिलु मा नांदो बहा अच्छा जिलु फालांगो नांदो दिलु फालांगो अच्छा अदे हे दो माइथेगेन जाखाना खावदादा फाइनजिगाला ना बो माइथेगेना निनि ब्राइबाजां गायरैबाजां निनि फार्स्ट गायजेन बाखा निनि बेलेग खरसा थांगा एबो नय आं फार्स्ट गायबाला बारि सुबाजां बो फेंसिं रिबाजां खिरिबाजां गायबाजां खिरिबाजां दे बुफां साब्राइबाजां खिरिबाजां 6.5-7 लाख थांगा बा 6.5-7 लाख फार्स्ट माइथिया अच्छा और सेकेंड इयार माने दागलाय माइथिया गयसे दे दागलाय माइथिया दे 2 इयार लाख थांगा उना फाइनजि दाना दुहालां लाबला जायाखो तो मुलबो फायाखो मुलबो फायाखो अच्छा निबके मेंटेनेंस क्लेमाने सबदे उले नांदो ना नांदो माइदेसिया ना तो दाबे खेलला लाब माइजेंसि बदो तो बुसिथियाबलाय थला एबो बुफां मोटामोटी 10-15 बोसोर माइमा उदे अच्छा 10-15 बोसोर थांदो थांमा तो दु नेक्स्ट पेयाबो आं 2 लाख लाखनि मेंटेनेंस खालामथिबो बदो तला नेक्स्ट पे 2 लाख सला नेक्स्ट पे ला मेकअप दा खरस मेकअप दा ना किया लाभ प्रॉफिट होइना अच्छा उदे आसा खालायदो प्रॉफिट केला प्रॉफिट मायाखो अच्छा उले आसा खालायदो ना अच्छा फांबो बांदि बाथायबो बांदि नुनायदो क्रेप जाने दब्लायदो दरे बाथायदे फ्राय दरे समायदे दरे दिनदे दरे 80% दे जामखा दरे अच्छा एके गायमास काला बेले बडाया गायमा नांदो जिनि दिमास ए गायबादे आसम समायबो गायला फुदो आसम समाय गो माइसिं जालां गायला फुदो तबो हाजे एकला दिला लुमा नांदो हाजे जिलु हाजे एकला दिलु बानांदो हाजे तोरा गायबाला हामदो आरो आसपा बडायाबो गायला सेप्टेम्बर हा बारमाइबो सेप्टेम्बर ना आसो बडाया गायखाबो बो दालायनि थागिनदि बसा बारथर हा बुहाक बारदो सेप्टेम्बर बारदो फुं बसाला बेले दिदे इबने बुफां बसाला लाबला 1 फुट जासोलेले खालि 1 फुट फ्राय 1 फुट 1 फुट 1 फुट
Acha phone masya beli kelai do. Buho masang era labha 2003 labha era supai ba 40 fangsa 40 keleka 40 na. Phone la longkon mong labban na. ya do kelkara mo sama ba Kolkata mong zama ba. Acha acha. Hamsini hamba sei bu masih jini Dimasa waili bagan dong ba bo de leba dang ba sibake hadaiban bo krip sling lai manang do leba nam dets do comment live video one si krip bo ang laikla just mane sude angbo dang khalak sia manang ti ar sausi aspo dang khase ibu iriani herber bo dang ba jibo sli masi kadai kala sling kala kirbo masi mazana urijang mazaba tabo dohala ang 서정시 가이보고 우리번이 가마 공부자도 기사 말에 나오지도 마지도 아이장우장 기사 가마 공부자도 우리장 기사 만에 프로텍션 머리 비어서 숨어이 eraning la mi deklai dada zilu do ibo phonga 이바 랑티 디방 다이렉트 미신 가버다나 orang 파이브 라부다나 파이브 부쿠와 보필 만에 파이브 사사 하빈시야 보게 마브리 준 클레나 브란스 마브리 클레 룰레 acha acha mesin jang na mesin sigar 올레 클레 루도 thank you so much dada dengan video phaiban lai da boje thank you ban bang September beran bardana September October November December January 15 20 beran bang harvesting claim madu right time biri time manang hidu time mana ode barbam bang ode harvesting la mane bili time bisi khogo maidu harvesting tangin maidu tangin pura khogo maidu tangin gejar acha phang ningni idea masi phaikana phaya phang masya bili shush thaidu bopang masya first kaiba de ang mane idea khleka first paiti ha 50 kg 50 kg na 50 kg 60 kg thaidu 50 to 60 second maite daglai hade go daglai de prai 2 kuntili bosor thaika acha mane bangdo japan dabi kala bisli thaina bukila dabi kala samima acha to ibuke thaiba neuna harvesting kala neuna dungbo sike daglai tarna buke pin ibuke gergosi dang termana nduko acha acha buni ona pir wedding kala nang du acha acha ile beda tang kala porang na irang pang technique kala menang dikum acha acha technique kala he ibuke dungbo sir gergosi dang termana ma acha ibtu ke jam se pasong ke tang kala tarama na ibuke dang kala he kadai japin ma japin dana pin ole ni ile besang khamana mo besang khabu ma ile besang kai kai stand kala di mana ma acha acha besang ile na ibu besang ka babai thangdu Bensin saya buat tambah. Di lupa buat. Di bintik kawang dong demo. Ada hakar ya buat. Hakar ya buat, nah.